পয়লা প্রথম গাছিনি মতাই বাড়িও ও মতাই বাড়িও পয়লা প্রথম গালেম রক গিয়াছে বুনো তামো তানিখাই উবাস আবো জলপান খাইও ওমफ्राय আবো তানিখাই জারি ফোজা ও তিনি তো দমবারख्लाय बिसेबार ना ओमफ्राय ममानिखाय जारि फुजा खायो बनबानिखाय बनबान सारिखाय मताय देखै बेनिखाय खारजि फुजा मेला संजावो दिनै तमा वासा तमा तेब्रासा जगन ओ मतायना मानस खाय नखबायो बायसान रासन क तैतन नोंसा आगिन सिंना सिंना खाय फायमाने मताय रुफुरु बाग्रा बसंने फुख्रि मताय मारुखु नंगो मताय नाय खरसा असै अफरा चलताय बिनि मताय नं बबगाने नंखुका आबो ताबो रागर मुसे पुंताम लेबो सारा बसना रागर मुनका बरा जागोन दिखान दाउ दंनाय गरदन नुबाय गाबोन देर हाजार एजेन्ट दंनाय नुबाय आजिखौ बहन नुबाय आजिखाय किरीट विक्रम नि नुबाय ताबुखाय प्रदुत किशोर मारिको नि नुबाय तानो नों तो बिसिबुरा को उमर बराखा आगिनि खालची बाय ताबुनि खालचीवो कुन मुसाजो पार्थक्य दानो तो नो आबो कुन मिया हामग्रम आजि तान सरकारनि बखालति बुम हायरो चुबा चुमा हा सरकारनि बखालति बुम हायरो चुबा चुमा नर गालाम चन्तायो आबो सरकारनि तिके जेअर गालाम रंबा सरकार बुसिनो दं ओइ जे गालाम रं जे गावला पुंतामने आबने रां रं बाला जाता ते मुसा सरकार तामनो दं सरकार तामो इ सुम सालानि आसिन ते मुसा मास्की पातारक दिनार को पातारक मान्या दाबा हायको कुन कासे सरकार गभर्नमेन्ट रिया को एदिसि गभर्नमेन्ट बखालति गालाम चन्ताय रं म तालो पातार पासार खाय पातार ना सामने नर मद मानखा रिया आबो खुदा को आखुन माया खता माया रिसि रेनालाय हिता बुको मुदु खबर प्रे बे साइड दं गोबां थाइरबो प्रग्राम दं के ताबो जे चौधरी चन्ताय जतर कामिनी जे रुवाजा अमा हेके न रि दं नि समान आबो बना ता साबो खुदा गोबां सावो ओइ ताजा ग्रुप दं ताको आबो चाला खकसाबा माखायदा के पर कि ताता बाय दे हाय दं ओ संगे दसा ना साबो न रिसि रांते जामन बिया बाजी तासारि अरा नि हजका ताबो कुतु फाइ बना नों की दौड़ में सजला चन्ताय ताम को कसानाय सरकार न तै बुबा गनताय लोकरम आबो बुबा गनताम को कसानाय ताम कसा पहुंच से मार को बुरी है ताम का पाछे ते नोंसा आसिन पक तै तम सुदा आबो हाय बगला यो भिडियो फाइ को फायबला लोपा गरा बन्ना मियाबो को खालाका को दुखे बौन मताय बारि मर आबो देरा बारि आरा बारि मर को खालाका ओ बि आगाने बसलान जिनि लोक खाता जिनि कुम थाना आबो दा हा हामबाय